लोगोफोर जोंना बान्दो जालायबाय नायलाय नै माबायदि मावदों एखेबारे बायजोब्बाय जोंना बान्दोआ नै ओरैबो बहुद गिदिर देरदोंमोन मोनायाव गुमै हागोन ना हाया बान्दोखौ मावनो दिनै हानाय नंलालै हानाय नंला ना गाबोन जेसिबि लागायनानै खुरनानै नै बे सेरजों ओइ सेरजों खुरबानो जागोन ना थिरकुथि लागायनानै जाब्रा होनानै फैना लानांसिगोन दिनै ओरैनो मावनानैल' गालांसिगोन थिरकुथिल' ना नै ओरै मावगासिनो दैयानो महा गिदिर जाबाय नै थेनो हाखानाय नङा बगाजुलि बान्दो बे गंगारफोरनिफ्रायबो फैयोना दैया गुमै गुमै बै गंगारफोरनिफ्रायबो फैयोलै दैया बिरादनो ना बैजों बिनिफ्रायनो देरबोयो बांसिन बालाया सौदाव फैजोबो ना ओरै बै वालखा आसलथे सिफायनांगौमोन ना सिफायबासो ओरै थांगौमोन दैया होमबासो जागौमोन एबार मेसेङाव सिफायनो नागिरदों मा जायो सिफायनानै बैखि थांनो होनांसिगोन दैखौ बेनि उनावसो होथेनो हागोन जों मोजाङै ना खुरनानै होदोंमोन थाङाखै